सेंग्रा जोलैखौ मिसलिड खालामनो नागिरो बर' रायजो राजा बिथांमोनखौ मिसलिड खालामनो नागिरो बिथांनि बाथ्राखौ दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों एक्सप'ज खालामनो नागिरदों बयबो मिन्थिगौ बिथाङा अलरेडि गावखौनो मैया प्रेस मिट होनानै एक्सप'ज खालामनानै लादों बिथाङानो जाबाय दावराय देख्रेब बिथाङा गेजेर गेजेर बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे राजखान्थि हान्जा UPPL बे मोननैखौ थोंजोङै टार्गेट खालामो खुलुमबाय मिडियानि लोगो नोंथांमोन दिनै मोनसे गोनांथार खौरां मेल होननानै नोंथांमोनखौ बयखौबो बेसिम लिंहरनाय जादों जों बयबो मिन्थिगौ मानसिया बैसो जानाय लोगो लोगोनो बिथांनि जा एक्सपिरियेन्स बेजों लोगोसे बांसिन बुजिनाय बा गियानि जासिनो नाथाय जोंनि बिटिआरआव साफा सानै मानसिफोर दङ जाय बोराय होलांनानै एसे असुबिदा बाथ्राफोरखौ बुङो सेंग्रा जोलैखौ मिसलिड खालामनो नागिरो बर' रायजो राजा बिथांमोनखौ मिसलिड खालामनो नागिरो बिथांनि बाथ्राखौ दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों एक्सप'ज खालामनो नागिरदों बयबो मिन्थिगौ बिथाङा अलरेडि गावखौनो मैया प्रेस मिट होनानै एक्सप'ज खालामनानै लादों बिथाङानो जाबाय दावराय देख्रेब नार्जारी बिथाङा गेजेर गेजेर बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे राजखान्थि हान्जा UPPL बे मोननैखौ थोंजोङै टार्गेट खालामो बेराफारसेथिं बर' हारिनि दैदेनगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा गोबां टार्गेट खालामनानै बुङो आरोबाव बिथाङा दानि बिटिआरनि CEM मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ गोबारै टार्गेट खालामनानै बाथ्रा बुङो बिथाङा गिबियाव गावखौनो इस्टाब्लिश खालामना लादोंमोन जे बिथाङा निउट्रेल सासे इन्टेलेक्सुवेल होननानै नाथाय जों नुबाय मैया दाखालै जिफोर बाथ्रा जालांदों बेखौ कालार फुननानै बिथाङा बेखौ गुबुन महर होनो नागिरदों दा दावराय देख्रेब बिथाङा गेजेर गेजेर बुंनो नागिरो जे बिटिआरआव असान्ति जादों होननानै बेनि जा फिननाय बर' रायजो राजाया ओरै बिथांखौ होनो लुबैयो जे बिटिसि सासन खालामग्रा हाग्रामा महिलारिनि समाव 150निबो बांसिन बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनि गेजेरावबो थांनाय 17 बोसोराव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि समावहाय मोनथामनिख्रुइ बांसिन गुबुन हारिजों बर'फोरजों दाङाबाजि जानो गोनां जादोंमोन बै समाव खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङानो चिफमोन दा दावराय देख्रेब नार्जारी बिथाङा बुंनो नागिरो गाव निउट्रेल होननानै नाथाय मायबा मोनसे जुदि एसे फिसा भुल बुजाबुजि जायोब्ला मिस आन्डारस्टेन्डिं जानो नागिरोब्ला बेखौ मिसलिड खालामनानै इन्टायार बिटिआरआवनो असान्ति जाबाय होननानै बिथाङा बुंनो नागिरो दा गिबियाव बिथाङा BPFनि मानसिखौ जुदि सोरबा समालोचना खालामोबा बिथाङा थाबनो एलार्जि जानानै लोगो प्रेस मिट होयो बेनि मिनिङा मा बिथाङाथ' गावखौनो सिगां बुंदोंमोन जे गावलायनो निउट्रेल गाव माने समाज सिबियारि गाव जातिखौ मोजां मोनग्रा होननानै गावखौ इस्टाब्लिश खालामनो नागिरदोंमोन नाथाय जों नुनो मोनबाय राजखान्थि हान्जा जुदि समालोचना खालामलायोब्ला सिगांग्रो BPFनि जानानै स्टेन्ड होनो ओंखारो दावराय देख्रेब नार्जारीया नाथायबा बिथाङा बुंनो नागिरो गावखौनो निउट्रेल इन्टेलेक्सुवेल होननानै दा बेयावनो फोरमान जायो बिथाङा सासे BPFनि एजेन्ट दावराय देख्रेब नार्जारीया जाबाय सासे BPFनि एजेन्ट बिथाङा गावखौनो बारे गले फोरमान खालामनानै लादों मिडियानि गेजेरजों बिथांनि मिटिं जानायनि गेजेरजों लोगोसे बिथांनि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बिथांनि एक्टिभिटिसनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजाया बिटिआरनि रायजो राजाया बिथांखौ दिनै हमदां हादों जे बिथाङा गोलाव सम BPF अर्थात हाग्रामा महिलारिनि स्पाइ जानानै बिथांनि एजेन्ट जानानै जातियाव गुलाय गुजाय खालामनोसो माखासे समाव बाथ्रा बुंदों दा माखासे समाव जोङो बिथांनि बेलायाव नायोब्ला मालाबा पुलिसजों हमजानायबो नुदों निश्चय मोजां मानसिफ्रा पुलिसजों हमजाया थारैनो पुलिसजों हमजानायनि आन्दोआव मा दङ बर' रायजो राजाया मोन्थिगौ दा बिथांखौ बर' रायजो राजाया मावजि बुन्दा होननानैसो बुंनो नागिरो मावजि बुन्दाया जाबाय जोबोद लुभिया गावनि लुबैनायखौ हमथानो हायैनि थाखाय बियो जेरावबाबो सिखार खालामनो ओंखारलाङो मोनायावबो सिखार खालामो सानावबो सिखार खालामो एकमात्र गावनि उदैनि थाखाय गावनि सार्थनि थाखाय
बेनिखायनो दावराय दैख्रेम नार्जारि बिथांखौ मानाव गेदेर बिथांखौ बर' रायजो राजाया नाम होदों मावजि बुन्दा होननानै। दा बाथ्राया जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय संगठनाव बिथाङाबो मोनसे समाव खामानि मावदोंमोन, बिथांनि खामानि मावनाय समाव खिन्थु बिथांनि ट्रेक रेकर्ड जि खामानि मावनाय रेकर्डआ मोजां नङामोन होननानै जों खोनानो मोन्दों। दा बिनि थाखायनो बिथांखौ गेजेर समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एरख'नोबो गोनांमोन होननानै जों खोनानो मोन्दों। बिथाङा लागा मोजां बै समाव बोरैबा खारग'दों, नाथाय बिथांनि जा सरित्र बे सरित्रफोरखौ दिनैनि तारिखाव बयबो मोन्थिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय मोनसे माहारियारि संगठन, बर' हारिनि सिनस्रि, बेखौ बयबो मिन्थिगौ। जेनेरेसन टु जेनेरेसन बे अर्गेनाइजेसन थांबाय थागोन। सोरबा दावराय दैख्रेम नार्जारिनि बंस' माने इस्टाब्लिस खालामनायाव बिथांमोना बंस'खौ जोनोम होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो गोमोरलाङा। बिथांमोना बंस'खौ जोनोम होनानै माखासे समाव जोंफोरबायदि मानसिखौ मिसलिड खालामनो नागिरदोंमोन, नाथाय समनि थिननायाव जोंनि बुजिनायाव जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांमोननि जा दैदेननाय, बिथांमोननि जा मोजां लिडारशिप, बे लिडारशिपखौ नुनानै हारि दानायनि बाथ्राखौ जिथु सान हर खामानि मावगासिनो दङ, जों बे गासैबो बाथ्राखौ बिजिरनानै दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों खामानि मावनो फैदों। आरो जों बयबो बड'फानि सानस्रि आरो सान्थौजों खामानि मावनो आवगायलांगासिनो दङ। नाथाय बेखौ मेगन सानानै हारियाव अराय सम गुलाय गुजाय नागिरग्रा, हारियाव अराय सम नांलाय होनो नागिरग्रा दावराय दैख्रेम नार्जारिया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौ टारगेट खालामबाय थानायखौ जों नुयो। बिथाङा मानो एसेबां टारगेट खालामो बे बाथ्राखौ दिनै फोरमान जाबाय। बिथाङा मोनसे पलिटिकेल पार्टिनि एजेन्सि हिसाबै खामानि मावनायनि थाखाय दिनै जातीय संगठनखौ टारगेट खालामदों। बियो बर' हारिनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव बाथ्रा। सासे मानसिया मोनसे संगठनखौ, मोनसे जातीय संगठनखौ बिदि क्रिटिसिजमाव लाबोबाय थानाया बे मालाबाबो जातिनि थाखाय एक्सेप्टेबल नङा। दिनै बिटिसि सासन खालामनाय समाव जोंनि एडुकेसननि जि रेशिय', जि पार्सेन्टेजआ, जोंनि ग्रथ पार्सेन्टेजआ 5% बेसेबांमोन, दिनै बिटिआरनि 3 बोसोर मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय, बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नाजानाय बा मैखोम सान हर खामानि मावनायनि गेजेरजों दिनैनि तारिखाव सोलोंथाइया बिटिआरआव मोनसे मख'जाथाव मोनसे जायगा आवग्रिनो हादों। दिनै फार्स्ट पजिशनाव थांनो हादों आसामनि गेजेरावनो, बेबो साइन्स स्ट्रिम बायदियाव। दिनै बिटिआरआव मोनसे आसामनि गेजेराव, नर्थ इस्टनि गेजेराव मोनसे दखल खालामनो थांगासिनो दङ। दा बिदिनो जुदि मानाव गेदेर प्रमद बर' बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोख्रों नाजानाय, सान हर खामानि मावनाय, हारिनि खैफोद खैदांनि समाव बिथांमोननि स्टेन्ड जानायनि थाखाय दिनै हारिया मोनसे लेभेलसिम मोनफैदों। आरो बेखौनो मेगन सानानै बर' हारिनि सुथुर मानाव गेदेर दावराय दैख्रेम नार्जारिया एलार्जि जानानै गावनि थौले मेलेमजों सोरखौबा सानफ्रोमबो बुखिदलाबबाय थायो। दा माखासे जुक्ति जुदि थायोब्ला थिगैनो दङ। बिथाङा बुङो माने डिसिनो पावारखौ होबाय, बिथाङा फैथों, बिथाङा प्रुफ लानानै फैथों, माला डिसिनो पावारखौ होदो। दिनैनि तारिखाव जों गले गले बुंदों जे डिसिनो जोङो पावारखौ होआखै, पावारा जोंनियावनो दङ आरो साफ्रोमबो रायजो राजाया मोन्थिगौ। दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव गैयिनि थाखायनो बिथांमोना डिप्रेसनाव भुगिनानै जानला मानला भुगिगासिनो दङ, जायनि थाखाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद बेनि आरो मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौबो टारगेट खालामनानै बाथ्रा बुंबाय थादों। दा बाथ्राया जाबाय दावराय दैख्रेम नार्जारिखौ सोर फल' खालामो दिनैनि तारिखाव? बिथांखौथ' रावबो फल' खालामा। इभेन जों खोनानो मोन्दों बिपिएफनि बाघा नेता सेलाफोरा बिथांनि जा एक्टिभिटिस बेखौ मोजां मोना। ना बिथांनि बाथ्रा बुंनायाव ग्रामारानो दङ, ना बिथांनि बाथ्रा बुंनायाव मोजां फन'लजियानो बेरखाङो, ना रायजो राजा बिथांमोना बुजि मोनो। बिथाङा मा फैनानै मिडियाआव बाथ्राफोरखौ बुंफायो, मानसिफोरा बुजिनोनो हाया। बिथाङा जानला मानला प्रेस मिट होनानै जोबोद मोजां मोनो, गावखौनो जातिनि हिर' खजायनो नागिरो। नाथाय बेफोरबायदि बाथ्राखौ बर' रायजो राजाया वेल एक्सपिरियेन्स, जिथु गोलाव सम बर' रायजो राजाया संग्रामनि धाराजों फैनाय, सोरबा दावराव दैख्रेमनि बुंनायाव, सोरनिबा अमर सिंह ब्रह्मनि बुंनायाव बर' रायजो राजाया मालाबाबो मिसलिड जायाखै आरो जानायबो नङा। दा बाथ्राया जाबाय दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि जोङो बर' रायजो राजाया सोरबा सासे सानै बिपिएफनि एजेन्टजों सोंखारि होजाबाय थागोन नामा? बेयो मोनसे गेदेर कुइसन, बे मोनसे ग्रेट कुइसन। दिनैनि तारिखाव मोनसे जातीय संगठनखौ जुदि बिदि चान्स लाबाय थायोब्ला, बिदि टारगेट खालामबाय थायोब्ला, बेयो जातिनि थाखाय दुखुनांथाव जागोन। आरो बिनि थाखायनो बर' रायजो राजाया गोख्रोङै स्टेन्ड जानांगोन। आरो बर' रायजो राजाया थारैनो बे बाथ्राखौ दिनैनि तारिखाव एनालाइसिस खालामनानै मोन्दों जे दावराय दैख्रेम नार्जारि, सोरबा अमर सिंह ब्रह्म बिथांमोनखौ बेबायदि गले गले खाबु होबाय थानाय जानाय नङा। मानोना बिथांमोननि जि बाथ्रा, बे बाथ्राफोरा गोदान जेनेरेसननि ब्रेनाव स्ट्राइक खालामनो नागिरो, मालाबा ब्रेन वाश खालामनो नागिरो। बिथांमोनखौ रावबो गोदान जेनेरेसना फल' खालामाखै, नाथाय बिथांमोननि गले गले गुलाय गुजाय बाथ्रा बुंनायाव मालाबा मानसिफोरा गोनो गोथो जानो नागिरो। बिथांमोना जे मोनसे पलिटिकेल पार्टिनि एजेन्ट,
हाग्रामा महिलारि बिथांखौ जेरैखिजाया पावाराव लाबोनो थाखाय बिथांमोना सान हर बाथ्रा बुङो बे बाथ्राखौ किसुमान मानसिया बुजिनो नागिरा दा बिथांमोन बायदिखौ बै समावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों हारिनि जायफोर सुथुर जायफोरा हारिनि जोलै हांगार बेफोरबायदि मानसिखौ सिला मेगनजों नोजोर होनांगौ होननानै बै समावनो खावलायदों दा मावजि बुन्दानि बाथ्राया बेनो जे बिथाङा थाखा फैसा मोनबानो बिथाङा बुखियो बिथाङा जाय समाव डिप्रेसनाव बांसिन भुगियो बे समाव मिडियायाव ब्ला ब्ला ओंखारनानै जानला मानला बाथ्राखौ बुङो बिथाङा माखौ असान्ति होनना बुंनो नागिरदों सोरबा सासे सानै मानसिया मालाबा माबा मोनसे दाय खालामनायनि थाखाय जुदि आयेनारि साजा मोननो गोनां जादोंब्ला बेखौबो जुदि बिटिआरआव असान्ति जाबाय होननानै बुङोब्ला बेयो मालाबाबो गनायजाथाव जानाय नङा दा बाथ्राया जाबाय बिथांमोना बिटिआरआव सानफ्रोमबो असान्ति खालामनो नागिरदों नामा बर' रायजो राजाया बिथांमोनखौ बेनिखायनो कुइसन खालामनांगौ बिथांमोनखौ नोजोर होनांगौ मावजि बुन्दा मानाव गिदेर दावराय देख्रेब नार्जारि बिथाङा सानफ्रोमबो जातियाव बिदि असान्ति फैबाय होननाय बाथ्रानि मिनिङा मा बिनि रहस्यआ मा बेखौ बर' रायजो राजाफोरा बुजिनो बाखि गैला बिथाङा थारमाने सानफ्रोमबो बिटिआरआव असान्ति जाजानायखौ लुबैबाय थायो नामा हाग्रामा महिलारिनि समाव जेरैबायदि इन्टेलेक्सुयेलफोरखौ टारगेट खालामनाय जादोंमोन माखासे जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा बै समाव गावनि आगोमा जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन मोजां मोजां बर'नि दैदेनगिरिफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेफोरबायदि गले गले बर' हारियाव जाजानायखौ लुबैयो नामा बेबायदि मोनसे कुइसन फैदों मानोना बिथाङा सानफ्रोमबो असान्तिनि बाथ्राखौ बुङो असान्तिनि बाथ्राखौ बुङै बुङै बिथांमोना असान्ति लाबोनो नागिरमारदों नामा बे बाथ्राखौसो बांसिन इनकुवारि बा इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय आयेननि नोजोरजों लोगोसे बिथांखौ माने जि इन्टारनेल एक्टिभिटिस बिथाङा खालामबाय थादों बिथाङा जिफोर बाथ्राफोरखौ बुंबाय थादों मोजांनो नोजोर होनो थाखाय जों खावलायदों बिथांखौ आयेननि गेजेरजों जुदि बिथाङा माबाफोर प्रपेगेन्डा खालामदोंबा सिक्रेट एजेन्डा जुदि खालामदोंबा बर' जातिखौ गोथौ हाखराव खोख्लैनानै बेखौ मोजाङै नोजोर होनांगौ मानोना बिथाङा सानफ्रोमबो असान्तिनि बाथ्राखौ बुंबाय थायो बेनि थाखायनो माखासे मानसिफ्रा बिथांखौ दुखु मोनदों मानोना बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोबोद माने गोजोना फैदों जायनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि नाजानायाव दावगालांगासिनो दङ आरो बिथांमोननि जि केरेक्टार बिथांमोननि जा सोलायनो हायै केरेक्टार गुबुननि जौगानायखौ नायनो हायै हारिनि जौगानायखौ नायनो हायै बेफोरबायदि केरेक्टारखौ बिथांमोना गोजानाव दोननाया मोजां नङाबा बिथांमोनखौ मालाबाबो बर' हारिया बर' रायजो राजाया निमाहा होनाय नङा मानव गेदेर मावजि बुन्दा दावराय देख्रेब नार्जारि बिथांनि बाथ्राया बर' हारियाव दिनैनि तारिखाव मोनबो भेलु गैया बिथांनि बाथ्राखौ रावबो खोनासङा बिथांखौ बयबो बिपिएफनि एजेन्ट हाग्रामानि आथिं सोलाग्रा होननानै मिथिगौ